हेल' लोगोफोर आं सानसे समाव आङो गोबां रंजायोमोन, नाथाय आंनि जिउआ दिनै गाबनोसो फोरोंबाय। आं लोगोफोरजों बेरायना जोबोर मोजां मोनोमोन, नाथाय आंनि जिउआ आंखौ दिनै हारसिं थानो थिनबाय। लिरनोथ' गोबां दं आंहा, नाथाय आंनि जिउआ आंखौ सिरि थानो थिनबाय। आं जेब्ला सिंगोलै दंमोन अब्लानो खुसियै दंमोन, नाथाय नों आंनि जिउआव फैना साननैसोनिल' लोगोरि जाना आंनि गोसोखौ सेफायना गुबुनजोंसो लोगोरि लाबाय। लोगोफोर, नोंसोरो सोर सासेनिखौ खोनासंनानै बांसिन मोजां मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। आरो आं नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंनि, नोंखौ जुदि दायो मोजां मोनबाय थानाय मानसिया नोंखौ जुदि गारनानै थाङोब्ला अब्ला नों मा खालामगोन? बेनि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय।